Hello friends ในอย่างนี้เบกเท่าบล็อกเอาได้ในถ้ามันก็บ่ได้หลายบายในวิธีजाहैबाय अमा बेदर ओमफ्राय बिथिं मुला एवनायในबिथिं नै दालिजों मैथाजों आरोना लोगोफोर गोथावनो जानोसै बरियानो जानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एकदम जोबजासिम नायलांबाय थादो स बरियानो लगायनानै दालिजों जासिगोन आरोना मैथा नै बिथिं जाहैबाय अमा बेदर नै मोदोमखौ जाग्रोसै आं नै ओंखामजों ओरै होनानै लगायनानै जानाय जासिगोन फार्स्ट बाइट बरिया मैथाजों दालिजों गोथाव जादों लोगोसे अमा बेदर भाजिजों बरिया गोथाव मोनजादों आरोना लोगोफोर नै मोदोम बरियानो ओंखाम एसे लानानै ओरै होनानै जानांसिगोन गोथावनो नैबे मुला एवनाय खौबो एसे जानोसै बरिया नै बिथिं सासेना अमा बेदर जायैनि पनिर फ्राय एवना लादों बेहानो पनिर जादों बिथिं फिसाला जाखांबाय दहायनो ओमफ्राय अमा बेदर माने अमा बेदर जायो नालाय अमा बेदर आरो स लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै होबानो जाबाय नै बेयाव नाबो दंबावोमोन नाखौ दा उनाव जानोसै